जोलै सेनिनो सैनांबाय। इउनाइटेड निउसाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबाय। क'क्राझाराव सानथामनि हाबाफारि लानानै थुनलाइयारि फोरबो मेल खुंफुंदों बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव। बे मेलखौ सामलायदोंमोन बिटिआर सरकारा। बे मेलाव गुफुर हालामनि श्री लकिराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि बर' लाइमोन लिरगिरि गौथुम एमडि ट्रेन्स जुनियर कलेज आरो बिथांनि फिसाज्ला फोरमाय बसुमतारी, निमाथि मुसाहारि चिल्ड्रेन राइटार एवार्डी आरो नौदुवारनिफ्राय अलंबार बसुमतारी, लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि गौथुम आरो बाथौ गौथुम लाइमोन आफादनि थुनलाइयारि नेहाथारि बिथांमोनहा। Did not stop a little bit. The pot that I went was the pot that they went where only the souls of departed, and the place was full of individual deaths. Until today, how sad and empty that it was sooner that I planned. SMSC Mumbai. बे खन्थाइनि मुङानो जादों बिबारनो सानफ्रामबो बारफै। दुखु आंगा-खामनि गेजेराव बारनायनो समायना बिबार। गोमो गोथार आरो बायदि गाब इसोरनि अननायखौ मोननो नोंनि जिउ आंनि गोरबो आखाइ मुथियाव दोननानै इसोरखौ गाबज्रियो। इसोराबो थानो हाया जोंखौ अनालासे। बिबार नों फैफिन फुंबिलियाव नों सानफ्रामबो बारफै। नोंनि गोथार जिउमा आरो आंनि गोथार गोरबोजों समायफ्लेनो मुलुगसंसारखौ। जोलै सेनिनो सैनांबाय। हाजासे आरोबाव नांबावलिया गावजों गावनि मुगैथाव दावहा। नांगौ जोंनो माहारिनि उदांस्रि। राजखान्थिनि मुङाव गोसोम हांगार आरो दाफुनबावसै। साजायनानै दोननाय बिबारनि माला गोसोम दिरुंनि बानजों दाखाथेबावसै। सुबुंथिनि गोरबोखौ दासिफायसै।